पागला 50 টাকা যাবে ব্রা যাত্রা झूठ बोल रहा है No, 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 I'm telling. हेलो गाइस जों दिनै मोसानो फैलायबाय माने बैसाग बोथोरनि माने रंजानो फैलायबाय वै नै सिख्लाफोरा फैगासिनो बिथिं आरो नै बिथां हेलो गाइस सानदिनि मोसानो फैदों नोंथांमोना नालांदो आरो नै बिथां सासे दंबावो वो देखो या गाइस या आरो जारुनो जोंना सिख्लाफोरा फैगासिनो आरो ना जानाय बिथां एक्टर फैगासिनो दङ वाव वो देखो बिथांमोना फैगासिनो दङ जोंना मोसानो रेडि वो देखो जोंना बसफोरा जोङो गिबि खेब मोसाग्रोनोसै मोनसे न'खरनियाव रंजा मोसा जोङो न'खरसे मोसाना फैलायबाय आरो न'खरसे हाबैलायसै गुलामारियाव अरथारसे बोलाव बैसागु मोसाखायो जोङो गुलामारियाव आरो दा जों मोसालांबाय थागोन बिथांमोना खिलांबाय थागोन जोङो नायलांबाय थागोन बिथांमोना मोनलाङाखै मोनलोंथ'वाखै दा लोंगोन दसे थानानै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जात्रा जाबाय ना जात्रा जाबाय जोंना दावदै बिथाङा दासबाय माने नै दावदै जों गामिनि दावदै फैसा लाग्रा बिथां दासो फैदों नोंथाङा दावदै जालाबाय थाङो गथायनाय जाबाय नोंखौ मेन बुंना दोनखादोंमोन मोसानो सबाय दाङो मा दावदै ला नोङो फाग्ला 50 टाका जाबाय ब्रा जात्रानो दानथागोन र' जोंना जात्रा खालामग्रोनानै ओइ सिख्लाफोरा गैया जात्रा बैसागोनि ओइ ना लागाव लुना हो आच्छा हेलो लोगोफोर लुना ओइ बुरै दे लो ओइ खालि So guys, जोङो बैसागु बोथोरनि एसे इन्जय लाबाय आरो ना लायाखै नै जोंना सैमाया मोसानो फैदों बैसागोनि बोरै रयदो माथो भिडिअ मामा केमेरा बैसागो दे जाबाय मोसानाया जोबनो बाखि गैला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो आरो सारफाखा खालामना हो साफा काराइज खालामनानै घान्टिखौ टिपिना ला जोंनि चेनेलखौ साफा काराइज खालामनानै होदो रायजोफोर हेलो गाइस जोंना बिथांमोना मोसाखावरा बिथांमोना ओइ जोंना जिबलि गामिनि ओइ जोंना मोसाखावरा बिथांमोना ओइ जोंनि गामिनि ओइ जिबलि गामिनि मोसाखावरा बिथांमोन वाव ओइ मटर्स बिथां वाव जोंना नै जिबलि गामिनि मटर्स बिथांनि नामा मास्टार बिथांखौ अपेन होनना बिथांखौ सिनायथि जायो माने सिनायनाय जायो नोंथाङा बैसागु मोसानाया माबायदि मोनदों जोबोद मोजां मोनदों जय बैसागु बोथोरनि जय रंजालि फोरबोनि So guys,
दिनैनि भिडिअ बेखिनियानो जासिगोन नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै गावसिजोबना हो तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।